हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब निउसआव बरायना लाग्रोनाय जायो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै जोङो एसएससि निफ्राय साख्रि ओंखारना फैदों हेड कनस्टेबलनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नाय आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौ खोन्थाहरनो सानदों फरायनाया बेसेबां नांगौ सिलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन मा साबजेक्टआव नोंथांमोना फरायनांगोन बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नाय चेनेलाव नोंथांमोना सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गभर्नमेन्टनि साख्रिनि आपडेट सानफ्रोमबो बे बड' जब निउसनि गेजेरजों मोननो हायो आं नोंथांमोननो एप्लाइ अनलाइन डेटखौ खोन्थाहरनि जोंहा एप्लाइ अनलाइना 17 मेनिफ्राय स्टार्ट जाबाय दा जोंहा अनलाइन एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय 16 जुनाव जोबफैगोन दा नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा बेहाय जोंहा पेमेन्ट खालामनांगोन होनना बेहाय बुंदों नाथायबा एससि एसटि नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव पेमेन्ट खालामनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना कारेक्सन खालामनो थाखाय एप्लिकेसन फर्माव जुदि नोंथांमोना माबाफोर गोरोन्थि होफ्लाङोबा जेनेबा मिस्टेक जाफ्लाङोबा नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ कारेक्सन खालामनो हागोन नैबेहाय नायनो हागोन नोंथांमोना 21 जुननिफ्राय 25 जुननि गेजेराव नोंथांमोना गावनि एप्लिकेसन फर्मखौ एडिट खालामनो हागोन माबाफोर गोरोन्थि जायोबा बेनिफ्राय जोंहा कम्पिउटार बेस्ड एग्जाम जागोन ना सेप्टेम्बर मासावहाय बे डेटखौ खोन्थादों नोंथांमोना नायनो हागोन सेप्टेम्बर मासावहाय जागोन बियो गाहायाव फैयोबा नोंथांमोना माखासे डिटेल्स होनाय दङ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरगासिनो दङ गासै साख्रिनि भेकेन्सि बेसेबां दं बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनो आरो सेलारिखौ बे खोन्थादों नोंथांमोना नायनो हागोन बे हेड कनस्टेबल साख्रिनि थाखाय नोंथांमोना बेसेबां मोनगोन सेलारिखौ पे लेभेल 4 नि जयै नोंथांमोना सेलारिखौ मोनगोन 25,500 निफ्राय जागायनानै 81,100 सिम नोंथांमोननि सेलारिया जाहैगोन होनना बेहाय बुंदों दा बेहाय बुंदों जोंहा हेड कनस्टेबल मिनिस्टारियेल मेल बे हौवासाफोरनि थाखायल' बे साख्रिया हिन्जावसाफोरनिबो दङ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ अफेन केटेगरियाव नोंथांमोना नायनो हागोन आनरिजार्भनि थाखाय 217 ता दङ साख्रिनि भेकेन्सिया EWS बिथांमोननि थाखाय 50 ता OBC बिथांमोननि थाखाय 123 ता SC बिथांमोननि थाखाय 59 ST बिथांमोननि थाखाय गासै साख्रिनि भेकेन्सिया दङ जोंहा 54 ता दा बेखौ नायनो हागोन जायफोर नोंथांमोना एक्स सार्भिसमेन नोंथांमोननि थाखाय आलादा साख्रिनि भेकेन्सि होनाय दङ दा जोंहा टटेल प्लास खालामोबा बे हेड कनस्टेबल मिनिस्टारियेल मेलनि साख्रिनि भेकेन्सिया 559 ता दा नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय फैदो जोंहा फिमेल केन्डिडेट नोंथांमोननि थाखाय हेड कनस्टेबल मिनिस्टारियेल फिमेल भेकेन्सिनि नामा एखेयानो गोजा नोंथांमोना चेक खालामनो हागोन बेहाय नायनो हागोन नोंथांमोना आनरिजार्भनि थाखाय 119 ता दङ EWS बिथांमोननि थाखाय 28 ता OBC बिथांमोननि थाखाय 67 SC बिथांमोननि थाखाय 32 ST बिथांमोननि थाखाय गासै 30 ता भेकेन्सि दङ दा जोंहा बेहाय हिन्जावसाफोरनि थाखाय टटेल भेकेन्सिया बेहाय प्लास खालामोबा 276 ता जायो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दा बिनिफ्राय फैदो जोंहा गाहायाव फैयोबा नोंथांमोना माखासे भेकेन्सिनि बागै डिटेल्स होदों एक्स सार्भिसमेन बिथांमोननि थाखाय नोंथांमोना बेखौ एसे मोजाङै फरायना नायबानो जाबाय दानिया जोंहा बैसोनि खोथायाव फैदों बैसोआ जोंहा 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि एप्लाइ खालामनो हागोन दे नोंथांमोना हौवासा हिन्जावसा 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि एप्लाइ खालामनो हागोन SC ST नोंथांमोननि थाखाय उपार एजनि रिलेक्सेसन होनाय दङ माने नोंथांमोना नायनो हागोन 18 बोसोरनिफ्राय 5 इयार्सनि रिलेक्सेसन होनाय दङ अब्ला 18 बोसोरनिफ्राय 30 बोसोरनिया एप्लाइ खालामनो हागोन जोङो SC ST नोंथांमोना गाहायाव फैनानै नोंथांमोना नायनो हागोन बेहाय रिलेक्सेसनखौ उपार एजनि रिलेक्सेसनखौ बे मोजाङै होनाय दङ नोंथांमोना बेखौ फरायनानै नायफैनो हागोन SC ST नोंथांमोननि थाखाय 5 इयार्स होनाय दङ दा बिनिफ्राय बेहाय बुंदों हाइटनि थाखायबो रिलेक्सेसन होनाय दङ दे नोंथांमोना नायनो हागोन SC ST नोंथांमोननि थाखाय बेखौ नोंथांमोना एसे मोजाङै फरायना नायनो हागोन गाहायाव फैयोबा नोंथांमोना आरोबाव माखासे डिटेल्सखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों फरायनाय जोंहा मेन खोथायानो जादों इडुकेसनेल क्वालिफिकेसन नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन जायखिजाया नोंथांमोना 10+2 माने हायार सेकेन्डारि एग्जामखौ पास जानाय जानांगोन नोंथांमोना अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन एनि स्ट्रिम साइन्सआनो जा कमार्सआनो जा आर्ट्सआनो जा नोंथांमोना हायार सेकेन्डारि बे मेटार खालामा नोंथांमोना जायखिजाया क्लास 12 खौ पास जानाय जानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना नैबेखौ रोंनाय जानांगोन एबा टाइपिं खालामनो रोंनाय जानांगोन स्पिड इन इंलिश टाइपिं 30 वर्ड्स नोंथांमोना माबा खालामनो हानांगोन पार मिनिट 1 मिनिटाव नोंथांमोना 30 वर्ड्स टाइपिं खालामनो हानाय जानांगोन इंलिश नङाबा हिन्दीआव बेखौ बुंदों नोंथांमोना नायनो हागोन जायफोर नोंथांमोना हिन्दी टाइपिं खालामनो रोङो बिथांमोननि थाखाय 25 ता वर्ड्स 1 मिनिटाव नोंथांमोना टाइपिं खालामनो हानांगोन कम्पिउटाराव बेखौ बुंदों दै नोंथांमोना बेखौ हाखानांगोनखा स्किल टेस्ट लानाय जागोन नालाय बेहाय नोंथांमोना बेखौ नांगोन दा बेहाय जायफोर नोंथांमोना NCC सार्टिफिकेट दङ नोंथांमोननि थाखाय बेहाय माखासे डिटेल्स होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय NCC सार्टिफिकेट गोनां नोंथांमोना गाहायाव आरो माखासे डिटेल्स होनाय दंबावो बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन एप्लाइ अनलाइन लिंकखौ आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दे नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय एप्लाइ अनलाइन लिंक होननाय मोनसे भिडिअनि डिसक्रिपसनाव नुनो मोनगोन नोंथांमोना बे थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामहैबानो जाबाय
एप्लिकेशन फिस नोंथांमोना 100 रुपिस होनो नांगोन जायफोर नोंथांमोना जेनेरेल ओबीसी नोंथांमोना नाथायबा जायफोर नोंथांमोना एससी एसटी नोंथांमोना पिडब्लिउडी नोंथांमोना एप्लिकेशन फिस होनांगौनि गोनांथि गैया दे नोंथांमोना आरामसे मबाइलजोंनो अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय बिनिफ्राय आरो बेहाय सेन्टार दङ एग्जामा जोंहा बहा जागोन एग्जामा जोंहा गुवाहाटीयाव जागोन दे आसामा नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन बेहाय कम्पिउटार बेस एग्जाम जागोन दानिया मा फरायनांगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों दे जोंहा बे मार्कनि बागैबो एसे खोन्थाहरदों बेखौ नोंथांमोना फरायनानै नायनो हागोन आं दायो नोंथांमोना मा साबजेक्टखौ फरायनांगोन बेखौ खोन्थाहरग्रोनो सानदों जेनेरेल एवारनेसनि थाखाय 20 ता गासै कुइसन थागोन मार्कआ गासै बेहाय 20 मार्क्स थागोन क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड बेसिक अरिथमेटिक स्किल बेनि थाखाय गासै 20 कुइसन थागोन 20 मार्क्स थागोन 1 मार्क्स आरो मोनसे कुइसनाव जेनेरेल इन्टेलिजेन्स बेनि थाखाय 25 ता कुइसन थागोन 25 ता मार्क्स थागोन इंलिश लैंग्वेज बेसिक नलेज बेनि थाखाय 25 ता कुइसन 25 ता मार्क कम्पिउटार फंडामेंटल एमएस एक्सेल एमएस वर्ड कम्युनिकेशन इंटरनेट WWN वेब ब्राउजार्स एक्सेट्रा बिनि बागै कुइसन फैगोन होनना बेहाय गासै 10 ता कुइसन थागोन 10 मार्क्स थागोन दा बेहाय जोंहा कुइसनाबो 100 ता थागोन ओमफ्राय मार्कआबो जोंहा 100 ता थागोन नोंथांमोना बेखौ चेक खालामनो हागोन आरो नेगेटिभ मार्किं दङ दे लोगोफोर 0.50 नोंथांमोननियाव नेगेटिभ मार्किं डिटेक्ट जागोन जुदि नोंथांमोना गोरोन्थि एन्सारखौ होयोबा दा बे जाहैबाय जोंहा साबजेक्टनि बेलायाव नोंथांमोना खोन्थाहरबाय दा नोंथांमोना बेहाय डिटेल्सै आरोबाव फरायनो हागोन बे साबजेक्टनि गेजेरावनो मा टपिकनि सायाव फैगोन बेखौ होनाय दङ दा बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो बयनोबो शेयार खालामगोन होननानै आरो जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानानै दङ नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय भिडिअनि डिसक्रिप्सनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइन लिंकखौ मोननो हागोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम गोजोन्थों